लामायाव साथि हैनोसै नै जगार जाजोब्बाय। बारबासो गारदों गोमोरसिगोनसो साथियाबो ओमफ्राय नै कारेन्टबो गैया गाहायाव साजायनायखौ नुलानो नै खोमसि जाबाय। दासो कारेन्ट फैबाय नै साथियानो गोमोरबाय अखा हानानै बोथोरानो मोजां नङा साजायनायखौबो नुलानो अखाजों बे गोथां कालारमोन आरो नै गोसोम गोसोमसो नुबाय। माथाय नै बिदि सोर सोर गिदिंग्रा खोमा नै बेयो बेथ' माखासे गावखांबायबो मा माथाय बेफोरबा गोलाव गोलाव खोमा फुल आंनि आखाया नै हनै नांजोब्बाय। बे फुलखौ गावग्रा माबाया नै मोनसे गावसां नै आयु गोमोरबायसो गावबाय थनि गावदो नै मा गांबा ह साथिखौ खोमोरबाय बे साथिखौ मानो खोमोरखो मा गावनायदों थनि फाफ्रा मा होनायखौ हा थालिर बमा खोमसिथार नुनानै थालिर बमा गावनानै मा लाबोदों नोङो? होमबा दे सावनोबा नै मोनसे साव मोनसे दंबावसो dong ओइलाय अबाव अर गैया अबेथिं गाबजि दं अर गाना सोर गोमानो सोर अरगा इयाव गाहायाव दे जाबाय आरामसे नुदों हा दं नङा
जोंम लगायनो हायाखै आं गावहैदो इखौ माबाखौ मा सोर गिदिंदा ना मा होनो इखौ सोर गिदिंग्रा गावसोरनि जा अखाबो हादों आंनि आथिङावसो फैसिगोन लाइटा लाबोखादों आरोबाव गाजोलफोर दंबा गाबोन गारियाव हाबगोनबो सिगाङाव बैदिया माबायाव गारियाव नांनानै बाइकआव नांनानै बाइकआ माबा जानाय बायदि Rizibet. Tonino salang ngorbai. Salu bai tuh. Apa? Sokro. Putih. Samrang hadang nih, samrang buah ini nih. Mau aku mixer ku sama saya mau. Makita. Nengkalan aku 집에 tayo, 많다 kay. Này, yêu con phi lươn. 그래. 징어로 yêu hư. Nó bắt đông rồi, sẵn. Yêu làng cả để yêu chiều năng thả gần nà. 솔테르 그 마바 마바야. 아이, 하나. 근데 요새.
माबासो मनसो बियो सरथा दङ बैथिंजाय ओइ नै हरलाय लाइटारा जोब्बाय खोमा गावना जाथ'निखौ मबाइलखौ थाव गैलाथ' आरो बारा दिनै सालिजों लगायबाय आङो लाय उनाव खामखांबा हम जिबायलै बेथों जियोसिगोनसो जिनाया इनि गाहायाव जिनाय दंखायो जायो एसे जिबाबो गाहायाव जिनाय दं इयाव लांदो बाहेराव लांदो बे न' सिङाव गिदिरसै अखा दं नुनानै माखै बेसे गिदिर अखाखाय अखा सिबाथाय गैलाबो गुवार जाबायथ' बाहेराव लांजासिगोन अखा सिया बे सिङाव थानाया बोरै माखैथा बे सिया जिया गब्लं गोजा नै होरो गुदुं नङा बारा नै गुदुंबाबो बिरो होरो दांनाङा हमनाङा थांख'लै दानि जानाङा बिरसिगोन Happy Diwali! Happy Diwali! Happy Diwali! Happy Diwali! Happy Diwali Indo Happy Diwali bye Nat Happy Diwali! Ôi này थांबाय सोर साहा थांबाय एबार गोजौ थांबा ओरैजा सोनाबखै थांसिगोन एसे गोजौ थाङा दे सोनाबथिं थांबाय गोलै थिङाव गोलैसिगोन थिङाव गैयालै सानजाथिंसो थांबाय न'जों थांफेराखैमोन आइथिंजों थांफेराखैमोन दिनैनो दिनै थांबाय ओइथिं साहा थांदों जों खाथि बायदि नुदों ओरैजायसो थाङोमोन बांसिन सानजा आरो सानजा खारफिनबावबाय दे ओइ नै सानजा खारफिनबावबाय गोलैनोसै नामासै गोलैयाखै ओरैजाय सानजा थांफिनबावबाय आरो फैफिनबाय दे नै गोलानो हरलानो लांबाय दहाय मोनसे बिरगा खांबायमोन आरो दा मोनसे बिरबावबाय नै खोलाथिं थांसिगोन दहायनो सानजाथिं थांदोंमोन एबारनिया खोलाथिं थांसिगोन